जिबुआसो जिबुनि आथिंखौ नुयो गबिन्द चन्द्र बसुमतारी दिनै उदालगुरि जिल्लानि आमजुलि भिसिडिसिनि सिङाव थानाय कुन्दुरबिल आदिबासी गुदि फरायसालिनि गोदानै लुफुंजानाय आइरन गेट आरो बाउन्डारि वालखौ बेखेवनानै होलाङो बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया। रायजो राजाफ्रा बेखै इउपिपिएलनो थांनाय बिसायख'थियाव भट होनानै सरकार दानायनि खाबु होदों आरो सरकार दानायनि ओंथियानो जाबाय जाहाथे बे सरकारा रायजो राजाफोरनि आंखालफोरखौ सुफुंनो हायो आरो रायजोनि जेंनाफोरखौ बोस्रांनो हायो। रायजो राजाफ्रा थांना थानोबाथ' जोंनो लामा सामानि सुबिदा नांगौ, दै लोंनायनि बेबस्था नांगौ, सोलोंसालिफोरखौ डेभेलप खालामनांगौ, देहा फाहामसालिनि बेबस्था खालामना होनांगौ, आबादारिफोरनो आबाद मावनायनि गासै सुबिदाखिनिखौ होनांगौ। बेबायदि गासै मिजिं थिनानैनो सरकार दानो खाबु होदों आरो बेबायदि हिसाबै जों रायजोनि बेफोर लुगैनायफोरखौ बिसोरनि आंखालफोरखौ सुफुंनो नाजागासिनो दं, खामानि मावगासिनो दं। आरो बेनिनो हाबाफारि हिसाबै दिनै जों नैबेहाय कुन्दुरबिल फोथाराव GLP स्कुल गंसे दं, बे स्कुलखौ बाउन्डारि वाल होदों। बेखौ होजोबनो हायाखै, हाना खमखाय थोजोबाखै, खिन्थु फैगौ समफ्राव जों बे आद्रा जानाय बाखि खामानिखौ मावगोन। दिनै जों दासिमहालागै मोनबा स्किम जोबनायखाय बेखेवबाय। मोनसेया बादागामि ओनसोलाव बै पुब नेपालपारा होननाय गामियाव बान्दो थेनायनि बेबस्था, बेखौ पाक्का बान्दो बानायबाय। बिनि गेजेरजों फ्राय 7खानसो गामिनि रायजोफ्रा लाब जागोन, दै सारनाय बेबस्थाखौ मोनगोन। बिनि उनाव जों मामोन बेयो आमजुलि ओनसोलाव मोनसे मा बुंगोन स्कुलनि बेबो बाउन्डारि वाल बेबो जोबाखै। बेवहाय 2 लाख नामानि स्किममोन, आधा जाबाय, आधा बाखि दङ। आरो नैबे माबानिया नैबे कुन्दुरबिल फोथारनिया 4 लाखमोन, 4 लाखजों इसिबां गिदिर एरिया कभार खालामनाय एसे उसुबिदा जाबाय, बेनिखायनो आद्रा जानानै थाबाय। बेखौ नेक्स्ट बानायबावगोन। बिनि उनाव जों माबायावनो आमजुलियावनो मोनसे मन्दिरनि कम्पाउन्ड बे बाउन्डारि वाल बेखौ कमप्लिट खालामदों। बे अबयसे खोब फिसामोन, 3 लाखनि मोनसे स्किम बे कमप्लिट जादों। एसे दंबावो, फ्राय 10-12 फुटसो खामानि बेखौ कभार खालामजोबनो हायाखिसै, बेखौ नेक्स्ट खालामगोन होनना बुंदों। आरो बेनि नेक्स्टआव जों नैबे सेमराबारि 2 नं सेमराबारियावहाय ब्रह्म मन्दिर प्रांगनाव पाब्लिक बेखौ सेनिटारि प्रभिजन्स बेखिनिखौ बानायनाय जादों। बेयाव 3-3.5 लाखनिमोन। बेखिनिखौ कमप्लिट खालामनायखौ दिनै बेखेवबाय आरो बिनि गेजेरजों जों रायजो राजाफोरनो बिथांमोननि जिखिनि आंखाल बेखौ सुफुंनो नाजादों आरो जों फैगौ समफ्राव बिदिनो जेसेबां हायो सुफुंलांबाय थानो नाजागोन। आरो बे ओनसोलाव थांनाय जोंनि बे 1.5 बोसोरिया काउन्सिल सरकार आरो 10 मासिया जितु स्टेट सरकार, बे सरकार सोलिबाय थानाय समाव प्राय जों 5 किल'मिटारसो रास्ता लामा बानायबाय, कुन्दुरबिल टु हाजोजुलि। बेनिफ्राय आमजुलिनिफ्राय माबाहालागै हाजोजुलिहालागै मोनसे लामा बानायबाय। बे प्राय कमप्लिट जाबायानोसै। आरो बिदिनो गोबां खामानि जों मावदों। बेनिफ्राय जोंहा 2 दलं कमप्लिट जासिगोन, एबार बे नैबे स्किमाव जासिगोन। आरो माखासे जों स्किम हमबावदों, बे दासिमहालागै स्टार्ट जायाखै, खिन्थु नैबे 2020नि गेजेराव स्टार्ट जागोन। आरो बिदिनो जों जेसेबां हायो लामा सामा, फरायसालिनि दै लोंनायनि जेंनाफोरखौ बोस्रांनो नाजादों। JJMनि गोबां खामानि जागासिनो दं आरो गोबां ओनसोल कभार खालामनो बाखि दंबावो, बेखौ जों मावलांबाय थागोन। जों आसा खालामदों जोंहा जिहेतु सरकार हिसाबै स्टेट सरकार हिसाबै जोंहा बोसोरब्रै बाखि दंबावो, सम दंबावो। आरो काउन्सिल सरकार हिसाबै 3 बोसोर आधा 3.5 बोसोर सम दङ। आरो बेखिनि समनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि गोबां जायगायाव जिखिनि आंखाल दं, जिखिनि अभाब दं, जिखिनि जेंना दं, बेखौ बोस्रांनो खामानि मावलांगोन। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होयोदि BPF राजखान्थि हान्जाया गावसोरनि खामानि मावनायनि अनगा गुबुननि खामानि मावनायखौ नुवा, जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयो होनना बुंथिना गालाङो।
दा बे समावहाय बिपिएफनिफ्राय माखासेफोरा अजुहात दैखांदों जे फिटाल' हानानै दोनदों बेयाव खामानि जायाखै होननानै बुङो। जों फिटाल' हायाखै, जों जोबखांनायखौसो फिटा होदों, जागायनायखौ फिटा हायाखै। बेनिखायनो जोंनिया फिटा होदों मिन्स बे खामानि जोब्बाय आरो। दिनै बिथांमोना हयथ' स्पटआव थांनो नायहायाखै, गावसोरना जिबायदि साइनबर्डल' खामानि जेबो जायो बेबायदि सानदों खोमा। जिबौआ सानफ्रोमबो मालायनियाव जिबौनि आथिं नुनो नागिरो। दिनै बिथांमोननि सभाआ बेबायदि जादों। जोंहा बेखौ बर'फोरनिफ्राय पार्लामेन्टआव फ्राय सरकारनि समाव सासे नङा सासे थान्दै थायोमोन, खिन्थु थांनाय बे बोसोरनैया जोंहा बर' थान्दै रावबो गैया जों पार्लामेन्टआव, बे रायजो सभायानो जा पार्लामेन्ट माबायानो जा। बेनिखायनो जों गोबां सावरायनानै दा जिहेतु जों स्टेटआव जथाय सरकार सालायदों, UPPL, AGP, BJP, दा बेवहाय जों गोबां स्टेट गभर्नमेन्टखौ खावलायनानै मोनसे सिट बिनानै लानो हादों आरो दिनै बिथांमोना जोंनि खावलायनायखौ गनायबाय, जोंनो मोनसे सिट हगारना होबाय। आरो बेबायदिनो बे रायजो सभानि सिटआव जों जोंनि पार्टिनिफ्राय रोनग्रा नार्जारि बिथांखौ दैथायहरनो थाखाय थिग खालामबाय। जों आसा खालामदों बिथाङा थांनानै जोंहा जिखिनि जेंना दं बेखै बिटिआर ओनसोलनि जेंना, बे बर'निबो जागोन, बर'जों लोगोसे गुबुन जेसेबां जनगोष्ठीफोर दं जों बिटिआर ओनसोलाव, बे गासैबो जनगोष्ठीफोरनि जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय बिथाङा खामानि मावगोन। बेखै जोंहा जि बिटिआर सुक्ति दं, बे सुक्तिनि गोबां दफाफोर दासिमहालागै इमप्लिमेन्ट जायाखै, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय खेत्रआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ नारसिननो हागोन। आरो जों बेखौ जों आसा खालामदों बिथाङा बेखिनिखौ खामानि मावनानै जोंनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय, जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनि समान मोनथाय मोननायाव बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ नारसिननानै मावफुंनो हागोन। बिथांजों लोगोसे बे VCDCनि चेयारमेन प्रेथुस दैमारि बिथाङा मा बुंदों फै जों नायनि। खुलुमबाय नोंथांमोननि निउस नायगिरि आरो नोंथांमोनखौ आं साबायखर बावबाय। दिनैहाय नैबे लांगोनायावहाय कुन्दुरबिल फोथार LP स्कुल बे बाउन्डारि वालखौ बेखेवबाय। गबिन्द सारनि अननायाव जों मोन्दों बिथांखौ 4 लाख स्किमनि बिथाङा। आरो लोगोसे जोंनि आमजुलि VCDCआव UPPL देरहाखांनायनि उनाव 2 लामा जों स्किम मोन्दों। मोनसेया दावदैगाव टु हाजोजुलि 4.9 क्ररनि, लोगोसे 3 नम्बर कुन्दुरबिल दाउजें रड होनो जायखौ, बेखौबो मोननो हादों जों गुडवेल स्किमनि। आरो लोगोसे नैबे नाम्बार 3 कुन्दुरबिलनिनो बावराजान, बेबो PWDनो CC ब्लक मोननो हादों। आरो लोगोसे नैबे दा सारा गावनि फान्डनिफ्राय 10 क्ररनि दा कुन्दुरबिल टु गार' बाजार हाजोजुलि होनो, बेखौ बिथाङा मावगासिनो दङ, कमप्लिट जायाखै, हा खोबाय थादों। आरो लोगोसे नैबे ब्रह्म मन्दिर 2 नं कुन्दुरबिल ब्रह्म मन्दिर, बिथाङाबो पाब्लिक टयलेट, बेखौबो बिथाङा दिनै फिटा हास'बाय आरो 3.5 लाख रांनि स्किमनिमोन, बेनो आरो बाखि प्रसेसआव लाबावदों। जों बिथां सारनिफ्राय जों गोबां अननाय मोन्दों आमजुलि VCDCआ, खारन BPF सरकारा 17 बोसोराव जोंनो ना लामा मोनसे होदों, ना फुलुं मोनसे होदों, बा सोरनिबा दाउ बिमा मासेखौनो होदों नामा। दाउ बिमा मासे जों मोनाखै, अबेबा लामायाव बाला अन्थाइ थरसे गाराखै। जों दा जोंनि सरकार, जोंनि UPPL सरकारा जि जायगायाव खामानि जायाखै बिथांमोनहा प्रायरिटि होदों। आरो लोगोसे जोंनि बे आमजुलि VCDCआव जल जीवन मिशननि दारै डक्टर नीलत स्वर्गयारिनि दैदेननायाव 9तासो जल जीवन मिशन स्किम जाना दंखायो। दा बावैनो बिथांमोना बेखौ गायसनगोन। बेसेखिनियानोसै। आरो VCDC हिसाबै जों गोबां बिदिनो दंग' आरो बिदिनो कालभार बिदि आसनि लादों, बेखौबो जों मावलांगोन होननानै जों आसा फारियो। नुनो मोनदों नोंथांनि VCDC एरियायाव मैखोमै मोनसे जेंना सिखारबाय थायो, मैदेर आरो मानसिजों दावहा, बेखौ माबायदि होबथानायनि राहा? बेखौ सारा गावनि माबाजोंनो बुंलांखाबाय, बिथाङा सिगांबो बुंदों, दाबो जोंनि सिगाङाव बुङो। बिथाङा जि हाग्रा हाजो सेर बिथाङा सलार लाइट होनायनि मोनसे माबा खालामदों, आरो किसु जायगायाव बिथाङा होबायबो, बिदि खालामदों आरो। थेंक इउ।